BIBEK Production YouTube channel जों दिहुन जानाय दुखुनि हां सुंद' सावथुनखौ जाखांफुनाय फावखुंगुर गेम्बु एबा रिंकु बर'आ बेखेवनानै होबाय। दिनै धेमाजि जिल्ला जनाय हालामनि सिङाव थानाय माइदांस्रि गामियाव टमेन खाख्लारिनि बानजायनायाव आरो बिबेक बसुमतारीनि बिथोन होनायाव दुखुनि हां सुंद' सावथुनखौ रायजो राजाफोरनो दिन्थिफुंनायजों लोगोसे बेखेवनानै होयो। बेखेवनाय समाव दुखुनि हां सुंद' सावथुननि फावखुंगुर फावखुंग्रिफ्राबो बाहागो लादों। बेखेवगिरि गेम्बु बर'आ बुंदों आथिखालाव बर' इउटुबारफोरा भिउ मोननो थाखाय बायदिसिना गाज्रि थासारि दिन्थिनानै लानायखौ नुनो मोनगासिनो। बेनि अनगायैबो जोंनि बर' सावथुनखौ खावनानै गावसोरनि चेनेलाव आपल'ड होनाया मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोगासिनो होननानै गेम्बु बर'आ बुंबावदों। सावथुननि फावखुंगुर रत्नेश्वर बर'आबो आथिखालाव फरायनायजों लोगोसे गावनि हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लानांगौ होननानै बुंथियो। दिनैनि बे सुंद' सावथुनखौ बेखेवनाय हाबाफारियावनो जनाय दख'ना एबसुनि आफादगिरि मन'राम मुसाहारिया बाहागो लादों। बेथ' जाखायो जेनेबा बेफोरो जाबाय भिउस मोननायनि थाखायसो जायो नांलाय खमलाया। आं ब्लगारबाबो बेबायदि कमेन्ट हरबाबो आं रिप्लाय हरा जेनेबा आरो जिखौनो बुङो बेखौनो आं सिं जानानै थायो। दासिमबो आं रावदोबो नांलायफेराखै बिदिनो सोलिलांगासिनो आरो ब्लगारबाबो आं दासिमबो रावदोबो नांलायफेराखै रावदोबो बेबायदि कमेन्टफ्रावबो बेबायदि लिरला लिरसि। दानि दिनाव हारिमुखौ जुदि लाखिनांगौबा फोथांनानै जाहाथे हमनानै लाखिनांगौबा बे हारिमुखौबो नांफागोन आरो बे कालसारखौबो नांफागोन नङाबा हारिमुवा सिनायथि गैयै जालांगोन सानसे समाव। जोबोद दुखु नांथावना बाथ्रा आरो मानोना होनब्ला गोबां खस्थ' खालामनानै सावथुनखौ दिहुननाय जायो फैसाफोरखौ खरस खालामनानै बा एडभान्स खालामनानै बेखौ मोनफिननो थाखायसो मोनसे सोरबा सासेया बेखौ बानायनाय जायो। बेखौ जुदि सोरबा खावनानै जुदि आपल'ड होयोबा बे फैसाया बरबाद जायो आरो फाइनेन्सारफ्राबो हागुवा जायो। उनाव नेक्स्ट प्रजेक्टआव बे सावथुनखौ दिहुननो थांबा बेलेग सावथुन दिहुननो थांबा माने हागुवा जायो नार्भास जानो गोनां जायो आरो बेनि थाखाय खावलायो जाहाथे जोंनि बर' कालसारनि बेबायदि नायजाबफोर ओंखारबा रावबो बिदि खावनानै आपल'ड होनाङा रावबो बेबायदि खावनानै बेबायदि हामा लाइनाव माबा माबि कमेन्ट हरनानै बेबायदि खालामनाङा आरोना। माने लागोन मानि थाखाय लाया बेखौ मोनसे फारसेथिं नायोबा बर'निनो जाहैबाय बिथिं फारसेथिं थाङोबा लानानैबो माथो जानो बेबायदिबो जायो। लानांबा एक्सन लानांबा बयबो जुदि जोंनि बर' कालसारनि जुदि बयबो मतामत लाना जुदि माबा खालामोबा होमबानो निस्सय बियो मोनसे जाफुंसार लाइनाव फैगोन आरो बियो जि बुंनाय राव ओंखारो निउस माबाफोराव हमनानै जियालाव सखनगोन होनना बुङो बेखौ मतामत खालामबाथाय बेखौ होबाला हमजानाय बे सिउर आरो बियो जिखिना बिसोरनि फाइनेन्स खालामनानै लस बा बेनिफिट मोनसे थायोथ' बेखौ जुदि टारगेट खालामनानै जुदि बेखिनिखौ दाबि खालामोबा बे होथारनांगोन। बे जोंनि कालसारनिफ्राय एक मतामत ओंखारबाय आरो। दा दिनै नोंथांमोननि नै धेमाजि डिस्ट्रिक्ट माइदांस्रि ना मा होनदोंमोनथाय बे गामिनि माइदांस्रि बे गामियाव फैनानै जोबोद मोजां मोनदों। दुखुनि हां सावथुनखौ बेखेवनो मोनफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो रायजो राजा सावथुन नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। बिदिनो माने लोब फैनानै जोंनि बर' सावथुन बिदि बरननायफोरखौ हेफाजाब होयोबा आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोनो आरो बिदिनो होबाय थागोन होननानै आंनिफ्राय आर'ज गाबनाय थाबाय आरो आं आखा खालामनाय थाबाय। दा दाब जायगायाव बिदिनो बर' सावथुन बा फुल मुभि बिदि बा एलबाम बिदि बरनगासिनो दं जोंनि सावथुननि गेजेरावनो। दा बिदिनो जोंनि बर' कालसार जिहेथु दा बिदि फिल्म सोरबा बनायो बा सोरबाबा बर' सावथुन संदाबि बरनो बा सोरबा एलबाम बरनो। दा जोङो बुंनो थाङोबा दा नै जेसेखिनि खरसा खालामा मानो फैफिननायाव एसे गोब्राब जानानै फैयो। दा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों अब्लाबो बानाय होनाय मोनसेया थानो नाङा। दा बानानै जुदि मोनसे मोननै फिल्म बा बिदि सर्ट सावथुन बरननानै मेंबाय होननानै गारनानै दोनोब्ला जोंनि जिथु बर' कालसार बा जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ सोर लाखिगोन। दा बेनिखायनो आं बेखौबो बुंदों दा नै फंबाय बिथां बिबेक बिथाङा प्रडिउसार हिसाबाव दिनै बर' सावथुन सुंदाबैबाबो मोनसे दुखुनि हां मोनसे सावथुन बरनदों। जोबोद गोजोननाय मोनबाय आं। बेनिखायनो आरो फिल्माबो जोबोद मोजां जादों। दा रायजो राजाफोराबो सापर्ट होफैदों बा लोब फैनानै नायफैदों। दा बेखिनिखौ नायफैनो थाखाय आं जोबोद मोजां मोनदों।
आंथ' बिनि अनगायैबो दा फुल सावथुन होननानै बुंब्ला नोंथाङा सोंदों जोबथा जिउआव आङो मेन हिर' रल लादों आरो लोगोसे बिनि आगोलावनो जिउ दावरियावबो दङ आरो लोगोसे बिथिं सैथोनि फिननाय बेयावबो दङ आरो सानस'हायै बेयावबो आङो सेकेन्ड हिर' रल लादों बिदिनो दाब दाब माने बायदि बायदि फिल्म दंबोयो आरो सर्ट मुभियाव बिदि दङ आरो फार्स्ट आं एलबाम बनायनायानो जाबाय जिअसिम हेलावले आगै बेखौ बनायदों आरो लोगोसे दंबोयो बिदिनो एलबाम जौलाबो हुन्डा स्कुटि फारसेथिं गोरबो बिखा गावस्रानाय बिदि आरो लोगोसे दंबोयो बिदिनो माने बहुत एलबाम गोसो गैजोबा बिदि माखासे एलबामफोरखौ बनायबोनानै मोजां मोननांदों आरो आं गोसोआव दङमोन बेलेग फिल्म बा बेलेग सावथुनफोरखौ नायनानै आंबो जाहाथे माब्लाबाफोर बेफोरबायदि जानो जौलाबो हुन्डा स्कुटि फारसेथिं गोरबो बिखा गावस्रानाय बिदि आरो लोगोसे दंबोयो बिदिनो माने बहुत एलबाम गोसो गैजोबा बिदि माखासे एलबामफोरखौ बनायबोनानै मोजां मोननांदों आरो आं गोसोआव दङमोन बेलेग फिल्म बा बेलेग सावथुनफोरखौ नायनानै आंबो जाहाथे माब्लाबाफोर बेफोरबायदि जानो हागोन बा बेफोरबायदि हागोन ना हाया बिदि साननाय दङमोन सानसे समाव जि समाव आङो फरायगासिनो दंमोन अब्ला आंबो सानोमोन बिसोरबायदि आंबो टिभियाव ओंखारनो मोननायबा बा सिडियाव बा बिदि पर्दायाव ओंखारनो मोननायबा जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन होननानै अब्लाबो माने नाजा लास्टाव बिदिनो आंबो मोनसे मोननै बिदि बनाय दिनै गावखौनो बर' फिसा हिसाबै आं सिनायथि होनो हादों आरो आं बेखौनो सानो जे आरो बिदि रायजो राजानिफ्राय सापर्ट मोननानै बिदिनो हालांबाय थागोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय दा बेखौनो आं एसेखिनिखौनो जेनेबा देखायनानै बा नुजानानै आं जोबोद गावनि गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे बायदि मुवा रोखोमनि सावथुनफोरखौ बरनबाय थानो हागोन होननानै बा बिदि सर्ट फिल्म बा सर्ट माने फुल फिल्म बिदि बरनबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामबाय थानाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजो राजाखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। सुंद' सावथुन दिहुननायनि बेलायाव खायसे लाइमोनफोरा गाज्रि लामाजोंबो थांनो हमदों बेफोरनि सायाव मा खालामो? दा बेफोरनि सायावथ' आं मा बुङो दा बयनिबो गोसोआ एक नङा दा बेनिखायनो मानो एक नङा सोरनिबा गाज्रि साननाय दं बा सोरबाबा मोजां साननाय दङ बैनिबो साननाया जुदि समान मोनबा दिनै बेफोरबायदि गुलाय गुजाय जायामोन दा सोरबाबा रखम मानसिया दङ जेनेबा आं मोजां रोखोमै सावथुनाव नांस्थाबनानै मोजां मानसि जालांगोन बा बर' हारिखौ लाखिलांगोन बा सोरबाबा सानो आं डाक्टर इन्जिनियार जानानै लाखिलांगोन बा गावनि हारिखौ फोथांगोन बिदि साननाय दङ बा सोरबाबा बुङो आर्मि बा पुलिस बा बिदि डिफेन्सआव मावनानै आं सोलिलांगोन बा सोरबा सानो बिदिनो आं मास्टर जानानै सोलिलांगोन बिदि सानो बा खायफाया सानो बिदिनो आं फिल्म महरगिरि हिसाबै जेनेबा सावथुन बानायनानै बा बिदि एक्टर जानानै बा एक्ट्रिस जानानै बिदि फावखुंगुर जानानै आं बिदि माने रायजो राजानिफ्राय जेनेबा सापर्ट मोननानै आं बिदिनो सोलिलांनो हागोन होननानै खायफाया आसा खालामनाय दङ खायफाया फैयो अनलि फर इन्जय दा बयनिबो साननाया बेनो नङा जेनेबा आंल' बिदि कालसाराव फैनानै जौगालांगोन बेबो नङा बयबो हागोन मानोना गावनि सरित्र बा बिदि गावनि नियम निथि एसे